खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म आंनि एसबि बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि गोनां खौरांफोरखौ फोसावनाय जायो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो थुदो बिदिब्ला दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै बिचार हालामाव फिन मानसि बुथारनाय जाथाय हरनि समाव उन्दुफुबाय थानायावनो बुथारबाय सासे बर' सुबुंखौ बे जाथाया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव खैराबारि बरिगावआव जानो मोन्दों सुक्राम बसुमतारीखौ सोरबा सिनाय मोनै दुथाङा बुथारनानै लामायाव गारनानै गालांदों हरनि समाव उन्दुफुबाय थानाय समावनो सोरबा दुथाङा सुक्राम बसुमतारीखौ बुथारनानै न'नि साखाथियाव थानाय लांगोनायावनो गारनानै गालांदों जाथायखौ नुनानै सोमोनांदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला सुक्राम बसुमतारीखौ न' सिंनिफ्राय सिदलाजों बुद्रुनानै लांदों जाय बुद्रुनायनि सिना सिदलायाव रोखा नुजाथिदों बेनि अनगायैबो सुक्राम बसुमतारीनि मोखां आरो गोदोनायावबो जोखोम दंमोन होननानै फोरमायथिदों हरनि समाव सोर बेबायदि खालामनानै गालांदों बेखौ हमदांनो हायाखै रायजो राजाफ्रा आरो फुंनि समाव लामायाव बेरायनाय समावसो सुक्राम बसुमतारीनि गोथै देहाखौ गावनि न'नि लांगोनायावनो गोग्लैनानै थानाय थासारियाव नुनो मोन्दों होननानै फोरमायथिदों आरो जाथायनि सायाव जाहाथे नायबिजिरनाय जायो बेनि थाखाय लोगो पुलिसनोबो खौरां हरनाय जादोंमोन बे लेखायै पुलिसाबो जाथायथिलियाव नुजाथिफैदों आरो सुक्राम बसुमतारीनि गोथै देहाखौ पस्टमर्टेमनि थाखाय उदालगुरियाव दैथायहरनाय जादों होननानै फोरमायथिबावनो गोनांदि बुथार जानाय सुक्राम बसुमतारीया 38 बोसोर बैसोनिमोन आरो बिथाङा जिनि फालांगि खालामोमोन बुथारनाय जिनाहारि खालामनाय बेफोरो खम जानाय नङा नामा जोंनि रायजोआव फिन जिनाहारि खालामनो नाजानाय जाथाया सोराङाव फैदों उदालगुरिनि हटेल पेराडाइसनि सामलायगिरिया गावनि स्टाफखौनो जिनाहारि खालामनो नाजानाय जाथाया सोराङाव फैदों आइजोआ फोरमायथिनाय बायदिब्ला हटेल पेराडाइसआव गावबो खामानि मावो नाथाय हटेलाव स्टाफ खम थानायखौ खाबु लानानै हटेलनि सामलायगिरि मिथुन चक्रवर्तीया हटेलनि गोजौआव सोलो खालामनानै लेंलांदों बेनि उनाव मोनसे खथा जेराव सीसीटीवी केमेरा गैया बेयाव लांनानै मोदोमाव गाज्रि आखाइ होनायजों लोगोसे जिनाहारि खालामनो नाजादोंमोन उनाव दुथांनि आखाइनिफ्राय खुनुरुखुमै खारग'बोनानै हटेलनि गाहायाव स्टाफफोरनो खोन्थाफैनो हादों नाथाय जाथाय खालामखांनायनि उनाव खारखुमा लांदों हटेलनि सामलायगिरिया ओजोंहाय जाथायखौ लानानै एफआइआर होनाय जाबाय होननानैबो फोरमायथिदों आइजोआ दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवाल बिथाङा उदां अख्राङाव फैबाय 50 सान जोबथेसालियाव थानायनि उनाव इन्टारिम बेलआव फैबाय अरविन्द केजरीवाल बिथाङा जौनि केसआव थांनाय 21 मार्चआवनो एरेस्ट खालामजादोंमोन अरविन्द केजरीवाल बिथाङा दा लकसभा बिसायख'थिनि थाखाय इन्टारिम बेलआव फैदों 1 जुनसिम इन्टारिम बेल मोन्दों बिथाङा आरो 2 जुनावनो जोबथेसालियाव थांफिननो नांगोन बिथाङा माखासे कन्डिशननि गेजेरजों दिल्लीनि गिबि मन्थ्रि बिथाङा बेल मोन्दों कन्डिशनफोरा जाहैबाय बिथाङा बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनो हागोन नाथाय गिबि मन्थ्रिनि मावख'आव थांनो मोननाय नङा गिबि मन्थ्रि हिसाबै जेरावबो साइन बा सागान होनो मोननाय नङा केसनि सोमोन्दै खोथा बुंनो मोननाय नङा आरो केसनि साखिजों सावरायनो मोननाय नङा बेफोर कन्डिशननि गेजेरजों गिबि मन्थ्रि बिथाङा मैया उदां अख्राङाव फैबाय आरो बिथाङा उदां अख्राङाव फैनाय लोगो लोगोनो आम आदमी पार्टीनि मावथि आरो मददगिरिफोरनि गेजेराव रंजानायनि मोनसे थासारि जेराव गिबि मन्थ्रि बिथांखौ रोजा सुबुंफ्रा बरायनो थाखाय लामायाव ओंखारबोदों बमा गावनानै आरो बायदि स्लगान होनानै रंजादों बिथांमोनहा आरो हानजा सरनाय हाबाफारि लानाय बायदि मोनसे थासारि सोमजिदों जोबथेसालिनिफ्राय उदां जानाय लोगो लोगोनो बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंगोन दिल्लीनि गिबि मन्थ्रि बिथाङा दिनै 1 रिंगायाव खौरांगिरि मेल हांख्रायनायनि उनाव खोला दिल्लीनिफ्राय बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनायखौ जागायजेनगोन दिल्लीयाव फैगौ 25 मेयाव 7 लकसभा बियाबनि थाखाय भट होनाय जागोन आरो पान्जाबाव 3 बियाबनि थाखाय 1 जुनाव भट होनाय जागोन आरो हारियानायाव 10 मासिनि थाखाय 25 मेयाव भट होनाय जागोन जायनाखि दिल्लीनि अनगायैबो आम आदमी पार्टीया हारियाना आरो पान्जाबाव गोख्रों बेनिखायनो बेफोर रायजोआव फोसावदिं मेल खुंनायाव बाहागो लागोन दिल्लीनि गिबि मन्थ्रि बिथाङा मैयानि सानाव जोबथेसालिनिफ्राय उदां जानायनि उनावनो बिथाङा बुंथिदों दि जोंनि हादरा 4,000निबो गोबां गोजाम हादर आरो गेदेर हादर जेराव सोरबा जोंनि हादराव दादागिरि खालामनो नाजायोब्ला बेखौ जोंनि हादरनि सुबुंफोरा सहायाखै बेबायदिनो दा जोंनि हादराव दादागिरिनि सासना सोलिगासिनो दं आरो जोंनि हादरनि सुबुंफोरा बेनि हेंथा नांगासिनो दं 140 कौटि सुबुंफोरा बा नोगोरारिफ्रा जयैनो सोलिबाय थानाय दादागिरि सासननि हेंथा नांनो नांगोन होननानैबो बुंथियो बिथाङा
लटारि टिकेट दानबाय थानायनि थाखाय बिसिजों गारजादोंमोन दिपेन दैमारिया नाथाय गमामायैनो दिनै बिथाङा लाख लाख बेसेन गोसा गारिनि बिगोमा जानो हामारबाय गावनि खाफालाव मा गारि नांदों बेनि मुंखौबो खोन्थानो रोङा नाथाय दिनै लाख लाख बेसेन गोसा गारिनि बिगोमा दिपेन दैमारिया उदालगुरिनि आम्बागावआव थानाय इउएन एकाडेमिया फरायसालिखौ फोजौखांनो थाखाय लटारि खेला होदोंमोन आरो थांनाय 29 एप्रिल खालि लटारि खेलाया जादोंमोन जेराव भेरगावनि दिपेन दैमारि बिथाङा गिबि बान्थाखौ मोननो हादों मैयानि सानाव लटारि देरहागिरि गासैखौबो हांख्रायहरनानै बिथांमोननो बान्थाखौ गथायनानै होदों जेराव दिपेन दैमारि बिथाङाबो गावनि सेथि बान्था BMW खौ आजावनो थाखाय फैदों दिपेन दैमारिया फोरमायथिनाय बादिब्ला लटारि टिकेट लाबाय थानायनि थाखायनो थांनाय 21-22 बोसोर सिगांनो बिथांनि बिसिया बिथांखौ गारनानै थांदोंमोन जिउआव गोबां साननाय दंमोन नाथाय जाफुंसारनो हायाखैमोन नाथाय बे खेबाव जाफुंसारनो हानायखौ लानानै इसोरनिसिम हामबाय जासिदों बिथाङा आरो बे लटारियाव मोननाय बान्थाखौ मोजां खामानियाव बाहायगोन होननानै फोरमायथिदों बिथाङा दिपेन दैमारिनि अनगायैबो बङाइगावनिफ्राय सासे सेंग्राया थार गारिखौ मोननो हादों आरो बेबायदिनो मेघालयनिफ्रायबो बान्थाखौ मोनलांदों लामा सामायाव डाम्पार नुयोब्ला जोंनि गोसोआव गिखांनाय फैयो मानोना डाम्पारा गोबांखौ जाब्रथाय खालामबाय आरो डाम्पारजों जाब्रथाय जानायनि थाखाय गोबाङानो जिउ खोमानांनायखौ जों नुनो मोनबाय आरो खोनानोबो मोनबाय फिन खेबसेबाव डाम्पार सालायग्रानि आखायाव 2 खावसे बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसा गथ'आ गावनि जिउखौ खोमानो गोनां जादों 2 खावसे बोसोर बैसोनि रिम्पि आरो बिथांनि बिबौआ जयैनो साइकेलजों न' फारसे फैगासिनो दंमोन बेयावनो डाम्पारजों सौख्रांजानानै थैनो गोनां जादों उन्दै गथ'साया फोरमायथिनाय बादिब्ला न' मोनफैनोसैयाव बिबौ आरो फिसौआ साइकेलनिफ्राय ओंखारदोंमोन बेयावनो जोबोद गोख्रैथिजों फैनाय डाम्पारा बिबौ आरो फिसौजोखौ उननिफ्राय सौख्रांफैदों जायजों बिबौ आरो फिसौजोआ गोब्राब थासारियाव जोखोम जानो गोनां जादोंमोन आरो बिथांमोनखौ लोगो लोगोनो देहा फाहामसालियावबो थिसननाय जादोंमोन नाथाय रैखा खालामनो हायाखै फिसौजो रिम्पिखौ ओजोंहाय डाम्पारनि सौख्रांनायखौ लानानै खुद्रिदों ओनसोलनि रायजो राजाफोरा आरो डाम्पारखौ बेंखनदों नाथाय खारखुमालांदों डाम्पार सालायग्राया जायनाखि डाम्पार सालायनायजों गले गले जाब्रथाय जानो मोनबोदों नाथाय पुलिस प्रशासना डाम्पार सालायनायनि सायाव जेबो गोख्रों नेमखान्थि खालामाखै बेखौ लानानैबो खुद्रिदों रायजो राजाफ्रा जाब्रथाय खालामनाय डाम्पारनि नाम्बारा AS07AC8892 आरो माजुलिनि सेलेक ओनसोलावनो जानो मोनदों बे जाब्रथाया मुंदांखा माहारियारि हाग्रामा काजिरङा नेशनेल पार्कआव दावबायारिफोर फैनाया बांदों गुबुन गुबुन बोसोरनि रेकर्डखौ बे बोसोराव सिफायदों होननानै फोरमायथिदों काजिरङा नेशनेल पार्कनि अथ'रिटिया बिथाङा फोरमायथिनाय बादिब्ला देग्लाय बोसोराव दावबायारिफोरनि अनजिमाया गोबां बांदों आरो बांसिनै रांबो आरजिनो हादों देग्लाय दासिम 3,27,493 दावबायारिफोरा काजिरङा नेशनेल पार्कआव दावबायफैबाय बेनि मादाव 13,919आनो गुबुन हादरनि होननानै फोरमायथिदों आरो दासिम 8,80 लाख रां बुथुमनो हाबाय होननानै फोरमायथिदों गुबुन गुबुन बोसोरनि अनगायै देग्लाय बांसिनै दावबायारि फैनायनि सायाव काजिरङा नेशनेल पार्कनि अथ'रिटिया फोरमायथिनाय बादिब्ला काजिरङा नेशनेल पार्कआव भारतनि प्रेसिडेन्ट द्रौपदी मुर्मु प्राइम मिनिस्टार नरेंद्र मोदी आरो भुटाननि राजा फैनायनि थाखायनो जानो हागौ इन्टारनेशनेल लेभेलाव काजिरङा नेशनेल पार्कआ सावरायजादों जायनि थाखाय गोबां दावबायारिफोरानो फैदों आरो दावबायारिफोराबो गोबां मोसा मैसो मै गान्दा बायदि नुनायजों गोजोननाय मोननायखौ फोरमायथिलांदों होननानैबो फोरमायथिबावो काजिरङा नेशनेल पार्कनि अथ'रिटिया बिजेपिनो सोरखार दानो थाखाय मानो 400 सिट नांगौ बेनि सायाव फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मख'नो गोनांदि आसामाव लकसभा बिसायख'थि जोबनायनि उनाव गुबुन गुबुन रायजोआव बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनायाव मुखुब जानानै दङ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा सोनाब बंगनि नर्थ 24 फारगानास जिल्लानि बाराकपुर आरो उरिष्यानि मालकानगिरिफोराव बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंदों आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा बिजेपिनो सोरखार दानो थाखाय 400 मासिमानो नांगौ होननानै बेरेखा दोलो अदेबानि कंग्रेसनिफ्राय आरो सोनाब बंगनि गिबि मन्थ्रि ममता बेनार्जीआ सोंथि खालामनायखौ लानानै बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंदों गिबि मन्थ्रि बिथाङा बिजेपि सोरखारनो सोरखार दानो थाखाय मानो 400 मासि नांगौ बेनि सायाव बिथाङा फोरमायथिदों दि कंग्रेसनि सोरखार फैयोब्ला राम मन्दिरनि जायगायाव फिन बाबरि मस्जिद लुफिनगोन नाथाय बिजेपि सोरखारा राम मन्दिर लुनायनि अनगायैबो कृष्णनि जोनोम भूमि बानायनो आद्रा दङ आरो मस्जिदनि जायगायाव शिब मन्दिर बानायनांगौ गोनांथि दङ बेनि अनगायैबो हादोराव इउसिसि लाबोनाय बेफोर एजेन्डाखौ लानानै बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंदों आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा बेफोरनि अनगायैबो ओबिसिनि खथायाव मुस्लिमफोरनो रिजार्भेसन होनायनि हेंथाबो बिबुंथि होयो आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा
क'क्राझार CITआ नोंथांमोनखौ एन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय हांख्रायहरदों। CIT क'क्राझारनि गुबुन गुबुन प्रग्रामाव मुं थिसननो थाखाय एन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय रोंगौथि गोनां लाइमोनफोरखौ हांख्रायहरदों। एन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय अनलाइन एप्लिकेशन होनाया थांनाय 4 मार्चनिफ्राय जागायजेनबाय आरो 31 मे 2024 सिम थागोन। CIT क'क्राझारनि गुबुन गुबुन प्रग्राम बा कर्स जेरै डिप्ल'मा, BTech, BDes, MTech, MDes आरो PhD आव मुं थिसननो थाखायनो सेन्ट्रेल इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजि क'क्राझारआ एन्ट्रेन्स आनजाद खुंनो आखायाव लादों। CIT क'क्राझारनि गुबुन गुबुन प्रग्राम आरो ब्रान्चफोरा जाहैबाय सिभिल इन्जिनियारिंआव डिप्ल'मा, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, इलेक्ट्रनिक एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिं, फुड प्रसेसिं टेक्न'लजि आरो माखासे ब्रान्च बेफोराव डिप्ल'मा। बेनि अनगायैबो सिभिल इन्जिनियारिंआव BTech, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिंआव BTech, इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिंआव BTech, फुड इन्जिनियारिं एन्ड टेक्न'लजि आरो इन्स्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिंआव BTech, माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइनआव BDes, वाटार रिसोर्सेस एन्ड हाइड्रलिक इन्जिनियारिंआव MTech, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, फुड इन्जिनियारिं एन्ड टेक्न'लजि, ग्रीन एनार्जि टेक्न'लजि बेयाव MTech। बेनि अनगायैबो माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइनआव MDes। बेनि अनगायैबो सिभिल इन्जिनियारिंआव PhD, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिं, फुड इन्जिनियारिं एन्ड टेक्न'लजि, इन्स्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिं, माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइन, फिजिक्स, मेथमेटिक्स, केमेस्ट्रि आरो हिउमेनिटिस एन्ड ससियेल साइन्स बेफोराव PhD। आरो बेफोर प्रग्रामफोराव मुं थिसननो थाखाय रोंगौथिया जानो नांगोन डिप्ल'मानि डाइरेक्ट एन्ट्रिनि थाखाय थाखो 10 उथ्रिसारनाय नङाबा आनजाद होनाय जानो नांगोन। लेटारेल एन्ट्रिनि थाखाय साइन्सआव थाखो 12 उथ्रिसारनाय नङाबा आनजाद होनाय जानो नांगोन, नङाब्ला ITI उथ्रिसारनाय जानो नांगोन। BTechनि डाइरेक्ट एन्ट्रिनि थाखाय साइन्सआव थाखो 12 उथ्रिसारनाय जानो नांगोन, नङाबा आनजाद होनाय जानो नांगोन। लेटारेल एन्ट्रिनि थाखाय इन्जिनियारिं बा टेक्न'लजियाव डिप्ल'मा थानाय जानो नांगोन। भार्टिकेल एन्ट्रिनि थाखाय CIT क'क्राझारनिफ्राय टेक्न'लजि बा इन्जिनियारिंआव डिप्ल'मा थानाय जानो नांगोन। BDesनि थाखाय डाइरेक्ट एन्ट्रियाव थाखो 12 उथ्रिसारनाय जानो नांगोन, जायखिजाया स्ट्रिमनियानो बेखौ हागोन। आरो भार्टिकेल एन्ट्रिनि थाखाय क'क्राझार CITनिफ्राय AMT आव डिप्ल'मा थानाय जानो नांगोन। बेनि अनगायैबो माखासे गोजौ थाखोनि सोलोंथाइनि थाखाय रोंगौथिखौ नोंथांमोना स्क्रिनाव नायनानै लानो हागोन आरो नोंथांमोनहा मोजाङै मिथिबावनो लुबैदोंब्ला 7086187124 नङाब्ला 9365031406 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। गाबोननि सानाव फिन गोदान खौरांजों लोगो मोनफिनगोन। दिनैनि थाखाय गोजोन्थों।